थांनाय अक्ट'बर दाननि 2 सानखालि महालयनि सानाव बाइक मालखंबाय थुथायलायै थैनाय सुरान देबरमानि नुखुंगो Chubaikha Twimodu साब-जुनाल haba nokni Bwkhaktwi aro थाङै मासिखा जुनालनि चेयारमेन रामथियां मलसम प्राइ चेयारमेन लबकुमार रियां साबजेदिउ कमल देबरमा नागसं जों काकरासरा बिसि चिनिताखु सुरन देबरमा 1 तारिख 10 मास 2024 गारि एक्सिडेन्ट आवहाय बाइक बाय लांमा आरिखा आबोनि बागै जों बेलाय आबोनो नुगै बर'नि नखुंबो अनेक चलेया आबोनि बागै जों तिनि चिनि Twimodu साब-जुनाल अफिस ने होइते अंगाय आबो हाइरक न नुगै जों तंमालिया तिनि हिंके चिनि Twimodu तिनि अरो फाइ मानजाक फाइखा जों तिनि चिनि Twimodu नि साब-जुनाल साबजिदिउ साहेब ताई अरो दङो चिनि Twimodu नि साब-जुनाल भाइस चेयारमेन ताई आं एजे Twimodu नि एजे डिसि साब-जुनाल चेयारमेन हिसाबै जों तिनि बर'नि नखुं चलेया अंगाय जों चिनि Twimodu साब-जुनाल ने होइते जों जे चुक्तै जों तिनि अरो जों चिकनसा जों जुबालायमानि बिसिंतैखो जों याफारखा आबुनि बागै ताम हिनसानाय चिनि ओ काकरासरा बाहादुर सरदार पारा अनेक रिमोट एरिया जों चुगिया बुमा बुफा संबो अनेक बिखरा बर'नि नगरक बचि किचिक मिचिक उमनि तैबो जों नगरक बाहायखे माननानै जों चाइतकनाय बर'नि बागैबो इनके आबोनो जों कायसा तिनि कायसा स्पेशल मेसेज रिना मुचुक माने हिंके चिनि Twimodu साब-जुनाल आन्दारो जे कुनु एक्सिडेन्ट अंनाय रक नबो जों चुबाना मुचुक फानो चुबामाया रक अंग तङो चिना आरो आसक साब-जुनाल कुनु फान करै फाइफानो जों तिनि हिंके बेलाय बरकबो चुगिया अंगाय जों तिनि किसिसा चुबा फाइमानि अच्छा जे हास्टेबो ताबुक अमर सुक्सुया नहिनाय बयस्काया याखे बमर सुक्सुया मा फारक हिंजानाय रक बाक्सा बसा बुतै सानमानि सपुङै रिमायाखाय आबो नेचारेल हालायके बाक्सा सोसाइटी रखलायो आबो न किरि दं मा फारक जायाकरे बन्दन सन्दन लुन तुन नबे बाइक रक पाइमारिबो ओ जे सरै रक बयस्काया अमर सुक्सुया ताबुक जे पार्टीबो थुइ दं गोबांमा अबो हायकै जे तंमा जनो बबो हाय मेसेज तंनो ने Bwkhaktwi अबो हाय लुन नामा रक्त लुन नि कगन साया बसा पेसार खलायो मा फानो जे आनो अबो हाय माने माइबानि नाय पाइरियाखाय आं सुसाइड खलायनाय खोबो खलायो हाय देबा ओ जे ओ सोसाइटी बो अबो हायिं तंमानि बबो हाय बुजक याखाबा मेसेज रकदों तंनो ने Bwkhaktwi अबो चिनि Bwkhaktwi कायसा सिमानि हिंके कारण जों नक करै ततै बाइक रक पाइलायै बुमा बुफा रक न प्रेसार खायै बिनि यां नगो माचाय दे तंग नक काहाम दे हामिया आबो कम्पेयर खायावै सुदु मुचुं मानि सिमी आबो बुमा बुफा न प्रेसार खायलायो बाइक रक पाइलायै चिनि बरक हाय बिसिरबा अबो हायके रिलायो अनेक गार्जेन प्रेसार खालायो आबो हायके जों रिलाय मानि बैनि बसं रक हायके चिनि बसं जों तङै माया दे हिनसेनाय तामो आबनि बागै बेलाय ड्राग्स नङै साइकेल रक पाइ रिबो ड्राग्स रक नङै चालक माने रक ताइ आराग रक नङै चालक माने रक के बेलाय हामिया अमनो चिनि कायसा मेसेज हाय बतारिको थुइनि चराय 1 तारिखको थुइ म पारा बुं तमा म पाराउ बाहादुर सरदार रमजागु म बाहादुर सरदार पारा थुइनायनि चरायनि बुं तमा सुरन देबरमा बस बया जों खाबो को ताकलाय भितर सारनि कलि तो 23 नखुं खाजक दान बिबो सगना सुरे सिकला किगु सामुंबो बाय खायबो ने ओ सामु खामे को बर मस राथांगै वाप खराब खायतो ता वाप खरामबो गो हाजिरा दं जाता अच्छा नि नग रक तो जेबाबे हाल हामिया नों सरकाराव नग रमाया दा मान खै किसि साइ हाबो मुताउ खा अ नग बिया थाखासा अ बुसकांनि नग अच्छा दैको पाइबो माया गोनु बुया ga बापि कस्ट तिनी जे सुबमानि बादे के बसु सुबा फैके केसे के सु बनाइ करि नों बहाय हामाया फाननां संग्रो न
Ikomo tei tam Chubaikha ka belai asung ka ham ka tam ta belai ham ham yang kata. Ang khoksa mai khong ji mai ka bole isa khini phone re bheja kang kai. Bon ka ham kha atin ja khata ini. Jotono khulumkha ang Pinaki Debbarma. Hastini joto lukurongno Durga Puja eba osamataini khaka hamte hamchang maya faru. Ama osa phaimani bagai tubui faika Swarngchati Jewelers nini salai taibo khachu. Lukurogni bagi tubui faika Sharad Orko offers. O Sharad Orko offers chengi rijangnai 30 September nishimi 10th October chara. All chorawo Tripura hastini joto lukurogni bagai shokan potongnai. Tai aboni logiwo chengi tongo kotor khlai chain exhibition bo. Shogara tongnai mega lucky draw daily lucky draw tai tongnai shalbung paimani logiwo manai rangchakni prisha amo simi bayako diamond ni kanmani tei rangchakni kanmani ni bainao offer tongnai tai kacham rangchakno slai katal hallmark ganang kanmani paimanai jotona lamsago Swarngchati Jewelers ni Agartala tai Udaipur ni showroom. Hambai.